बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउज आपडेट दङ। आसाम बिधान सभानि गोजौ सोलोंथाइनि दिदोम आफादा बावैसो सान सिगां नलबारि जिल्लानि नलबारियाव थानाय कुमार भास्कर बर्मा संस्कृत आरो गोजामथि फोरोंथाइ मुलुगसोलोंसालियाव बर' आयदाखौ सोसननायनि थाखाय बिथांखि आजावदों। एमएलए परमानन्द राजबंसीनि आफाद दैदेननायाव दाजानाय सा 24 सोद्रोमानि आफादा बे बिथांखिखौ आजावदों होननानै फोसावदों दि गोबाव समनिफ्रायनो मुलुगसोलोंसालियाव सिमाथाय अनजिमानि आयदाफोरजों सोलिबाय दं। बिनिखायनो आफादा मुलुगसोलोंसालियाव गोदान आयदा जागायजेननो थाखाय बिथांखि आजावदों। बिनि सायाव मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर प्रफेसर दीपक कुमार शर्माया बुङो दि बर' आयदा जागायनायनि बेलायाव रायजो सरकारा हेफाजाब होयोब्ला मुलुगसोलोंसालि सालायग्राफोरा बे बेलायाव थारैनो राहा लागोन। नैथियाव दङ पिपल्स जइन्ट एक्शन कमिटि फर बड'लेण्ड मुभमेन्ट सुंद'बै PJACBM नि लेंथुमगिरि गर्जन मुसाहारि बिथाङा मैया 12 आगस्ट खालार खालि आसाम प्रदेश कंग्रेस दोलोआव जयेन जाहैबाय। लोगोसे बिथांजों गासै सा 17 सोद्रोमाफोराबो आसाम कंग्रेस दोलोआव जयेन जायो। मख'नो गोनांदि गर्जन मुसाहारि बिथाङा बुङो दि बिटिआरनि गोख्रों राजखान्थि हान्जा UPPL आरो BPF खौ नागारनानै बिटिआर हालामाव कंग्रेस दोलोखौ गोख्रों खालामगोन आरो थाबैनो बिटिआर हालामाव कंग्रेस दोलोखौ लानानै रायजोनि खामानि मावगोन होनना। थामथियाव दङ चिरां जिल्ला रुनिखाता फरेस्ट रेन्जनि बेन्दोङाव थानाय सान्थिपुर पुलिस आउटपस्टनि 3 किल'मिटारसो जानथायाव थानाय 1 नं सामो दैसा गामियाव थांनाय हरनि 1 रिंगासो समाव मानैसो हाग्रानि मैदेरा गामि नाङैनो खहा खालामलांदों। बेबादियैनो गोबां नखरनि न' बां, बाख्रियाव दोननाय माइ, गय बिफां, थालिर बिफां आरो बायदि बायदि सम्पथिफोरखौ खहा खालामलाङो। गोबां नखरफोरनि सम्पथिफोरखौ खहा खालामलांदोंब्लाबो सासेबो सुबुंनि जेबो खहा जायाखै होननानै फोरमायो। उनाव बे गामिनिनो माखासे थागिबिफोरा हर गेजेराव सिखारना आखायाव टर्च लाइट, बनजार लाना हाग्रा फारसेथिं मैदेरखौ होना हरो। ब्रैथियाव दङ बाक्सा जिल्लानि बरबरि पुलिस थानानि सिङाव थानाय भारत भुटान सिमनायाव थानाय सनापुर दैसायाव मैया बृहस्पतिबार खालि हरनि समाव सासे बर' आइजोनि गोथै सह बोखांनो हायो। बोखांनो हानाय गोथै सहखौ सुबनकाटा नांगुल बस्तिनि थागिबि 65 बोसोर बैसोनि बुधबारी बर' होननानै सिनायथिनो हादों। मिथिनो मोननाय बादिब्ला सनापुर गामिनि सासे सुबुङा दैसायाव दुगैनो थांनायाव गोथै सहखौ गोजावना थानाय नुनानै गामिनि सुबुंफोरनो खौरां हरो। बिनि उनाव बागानपारा पुलिसनो खौरां हरो। लोगो लोगोनो पुलिसा जाथाय थिलिसिम सहैयो आरो गोथै सहखौ मुसलपुरनि रबि बर' देहा फाहामसालियाव पस्टमर्टम खालामनो थाखाय दैथायहरो। बाथियाव दङ NDP नि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारिखौ उदां खालामनांगौनि दाबिया सानफा एफा गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन जालांगासिनो। बे बाराव ससाइटि फर इन्डिजिनियास पिपल्स राइट्स सुंद'बै SIPR आ दाबि दैखाङो। SIPR नि सेक्रेटारि जेनेरेल दिम्पु दैमारिया मोनसे भिडिअनि गेजेरजों भारत सरकार आरो आसाम सरकारा NDP नि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारिखौ थाबैनो उदां खालामनांगौनि दाबि दैखाङो। बिथां दिम्पु दैमारिया भिडिअनि गेजेरजों गोबां बेसेन गोसा बाथ्रा बुङो। लोगोसे बिथाङा सोंथि खालामो दि आलफाया सोमावसारनाय समाव गोबां हिंसायारि जाथाय जालाङो, गोबां नोगोरारिफोरनि जिउ गोमायो, नाथाय आलफानि दैदेनगिरिफोरा दायनिगिरि खालामजायाखै। मानि थाखाय आयेना जोंनि थाखाय समान नङा? मानो रन्जन दैमारियाल' दायनिगिरि खालामजाखो होनना। Today, I, on behalf of Society for Indigenous People Rights, would like to demand the central government of India and the state government of Assam to release immediately Ranjan Demari, the honorable signatory of the Bodo Peace Accord. Ranjan Demari is a revolutionary leader. He is not a terrorist. He is the revolutionary leader of the Bodo indigenous people. He fought against the government to ensure and safeguard the rights of the Bodo indigenous people. I always respect Alpha, but today in this platform I have to mention the Alpha's movement. During the Alpha's movement, many incidents occurred, many civilians died, but still today, the leaders of Alpha, they are not convicted. Why the law is not equal to us? And why only Ranjan Demari is convicted? This is really a discrimination, and it hurts the sentiment of the Bodo people. It is very unfortunate. Even though after signing the peace accord, Ranjan Demari is still behind the bar. He is taken back to jail. What is the main reason behind it? It is very difficult to understand. And what is the mindset of the government?
it is not only hurting Ranjan Demari, it is hurting the sentiment of entire Boro people. So, if it is in this way, then how there will be a peace among the Boro people? College, university, hospital, or any other kinda of development works won't be able to bring peace unless Ranjan Demari and other leaders and cadres of NDP are released. So today, I strongly condemn the central government of India and the state government of Assam for treating Ranjan Demari in this way. So this is really a discrimination among the Boro indigenous people because we are tribal, isn't it? Yes, many incidents occurred, and for this, Ranjan Demari is not a culprit, and there is no clear evidence for what purpose Ranjan Demari is convicted. And the main culprit for all this incident is the government, because they are not able to solve completely the problems of the Boro people. So, we the Boro people are demanding, we the Boro people need Ranjan Demari, because Ranjan Demari has contributed many things for the development of Boro society, and he has many more to contribute for the Boro nation. So at last, I request the central government of India and the state government of Assam, if you really want to bring peace among the Boro people, then release Ranjan Demari and other leaders and cadres of NDAB. And if not release them, we will not keep silent.